खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअआव बरायनाय बावहरनाय थाबाय। आजिखालि इन्टारनेटनि जुगाव किसुमान मोजां जाथायफोरा भाइरेल जाया आरो किसुमान जाय माने भाइरेल जानाङै बुस्थुफोरा भाइरेल जालाबायो। नंगौना नङा? थिग बिदिनो थांनाय 15 सेप्तेम्बर खालि ओरैबायदि मोनसे जाथाय जालांदो जाय जाथायखौ खोनानानै नोंथांमोनाबो सानगोन जे पुलिसफोरा एक्चुअली मानसिनि योग्यआनो नङा बिथांमोना। एक्चुअली सासे आर्मी मेजर आरो बै उरिस्सानिनो सासे सिख्लाजों रिलेशनशिपआव दंमोन आरो बिखौ लोगो हमनो थांदोंमोन। आरो लोगो हमनो थांबा बै सिख्लाया मोनसे बिजनेस मावबाय दंमोन, माने रेस्टुरेन्ट। आरो रेस्टुरेन्टखौ मोनायाव बन्द खालामनानै बिसोर सानैबो गावसोरनि गारिजों फैबाय दंमोन। आरो फैबाय थानायावनो बै लामाखौ हावथेयो साब्रैसो गुन्डाया। आरो हावथेनायनि उनाव बिथांमोनखौ गोबां माने टर्चार खालामो, एसे गाज्रि गाज्रि माबाफोर बुङो बा एदावो। बिनि उनाव जेरै थेरै बिसोरो बै गुन्डाफोरखौ गारनानै माने फैनो हायो। आरो फैनायाव बेयाव लोगो मोनफैयो माने मोनसे थाना, पुलिस स्टेशन, जेराव बिथांमोना हाबहैयो। हाबहैनानै नुहैयो जे बेयाव सासे माने एस'नि जायगायाव सासे हिन्जाव मानसि जना दोङो, बिबो माने नाइटियावसो। आरो लोगोसे साब्रैसे दोङो कनस्टेबलफोर। बिथांमोना सानैबो थांनानै बुंहैबाय जे ओरै थोरै बाथ्रा जोंखौ लामायाव एदावदों। आरो बै आर्मिनि जि मेजरमोन बिथाङा गंसे गारिनि नाम्बार प्लेटखौ माने बेयो नट खालामना लाखिनायसै। आरो बुङो जे ओरै थोरै गारि नाम्बार गंसेनि आंनाव नाम्बार दङ, बाखिखिनिखौ आं मिथिया। बिदि बुंनायनि उनाव बै जाय नाइटि गाननानै जना दंमोन बियो बुङो, सेरिथा माखौ बखिफैदों नोंसोर इयाव? बिदि होननानै माने उल्था बिसोरनि सायावसो गरम जायो। आरो दसे उनाव बिदिनो बाराद्राय जायो बिसोरनि नांलाय खमलाया। आरो बिदि जानायनि उनाव बै आर्मिनि मेजरखौ गासैबो हमख्रबनानै जेल सिङाव सोना दोनो। आरो बिनि उनाव जे बिनि गोसो थोनाय सिख्लाया बिजों माने ओरैबायदि अभद्र खामानिफोरखौ मावो, माने जायखौ माने सिमा गैया। आरो गोबाव होख्रावनाय, ओमफ्राय बै हिन्जावा बुंनाय मथे बियो आखाइयाव अरनाबो होदो सासे पुलिसनि। आरो अरना होनायनि उनाव बाराद्राय बिदि खालामबाय थानायखाय बै पुलिसनि जेकेटजोंनो बिनि आखाइखौ उनखैजा खाख्रबो, खानानै ओमफ्राय आथिंखौबो खानानै मोनसे रुम सिङाव सोनानै दोनो। बिनि उनाव अखानायै फुङाव सासे बै थानानि इन्सपेक्टर फैयो। आरो इन्सपेक्टरा फैनानै सिगां थांग्रोना बै गोसो थोनाय सिख्लानि माने जेराव दोनदो बेखौ खाथाबनानै बै रुमाव थाङो। बै रुमाव थांनानै नायहैबाथाय नुहैयो जे बियो जनानै दोङो। आरो बियो हेल्प होननानै होख्रावबाय थादो, जेसां माने हरसेया बिदि होख्रावबाय थादो होननानै बै हिन्जावा मिथिनो होयो। बेनि उनाव बै इन्सपेक्टराबो फैनानै माने जेबो खालामा गारा बेखौ बुंदो, सेरिथा नों सेरिथा होननानै। बिनि उनाव दरजाखौ फांजोबनानै आरो फैफिननायसै। आरो बिनि दसे उनाव बिथांमोना आरो हाबहैयो बै रुमाव। आरो बै लेडिसजों बिराद माने गाज्रि बेबहार खालामो बिथांमोना। उनाव न'नि सुबुंफोरा नागिरजोब्बाय, बिसोर सानैया हरसेया थाङाखै, मा खोन्था मा बाथ्रा। आर्मिनि जि मबाइल दंमोन आखायाव, मबाइलखौबो पुलिसा लाखिनानै दोनदो जाहाथे रावनोबो जेबो इनफर्म खालामनो हाया। बेनि उनाव बै हिन्जावसाखौ न'निफ्राय जेब्ला मिथियो जे थानायाव दोङो खोमा होननानै थानायाव खबर लानो फैयो, अब्ला थानायाव नुफैयो जे थानायावसो दोङो। दा खोन्थाया ओरैबायदि जाहैदो, बै हिन्जावसाया सोरनिबा थाखाय केस होनो फैदोंमोन, उल्था दा बिनि सायाव केस लिरनानै माने बिखौ सिङाव सोना दोनदों। बिखौ दा माने जामिनावसो लाबोनो गोनां जादों। नोंथांमोना साननानै पुलिसनि सभाबखौ दिनै सोरनिबा न'खराव पुलिस सासे थांबा
मानसिफोरा मोजां मोना माने पुलिसनि सभाबफोरखौ मिथिगो आरो सोरनिबा न'खराव थांदो माने बै न'खरा मा रखम बेखौबो मानसिफोरा सानना लाखायो खोन्थाया ओरैबायदि जाहैयो बै हिन्जावसानि जि बेकग्राउन्ड बिसोरनि न'खर बिराद गेदेर परियाल आरो जेराव बिनि बिफाया सासे लयार आरो बिनि उनाव गासै पुलिस स्टेशननि जेसेबां खालि हराव दंमोन बेयाव गासैखौबो सासपेन्ड खालामनाय जायो आरो लोगोसे बे केसा खोब माने भाइरेल जानो हमदो थांनाय 15 सेप्टेम्बर खालि बे जाथाया जायो नाथाय साननै सानथाम नाङो बे केसा भाइरेल जानो थाखाय मैयानिफ्रायसो बे केसा एसे भाइरेल जानो हमदो आरो नोंथांमोनाबो मिथियो निउसाव नायबाथाय नुगोन उरिस्सानि सासे आर्मि दम्पति होननाय माने आर्मि हौवा हिन्जावखौ माबोरै माने अपमान खालामनो पुलिस स्टेशनाव बेखौ नोंथांमोना निउसाव नुनो मोनो गतिके आङो नोंथांमोननो जनायबाय जे पुलिसफोरजों माने बारा रिलेसन लाखिनाया मोजां नङा बिथांमोना माने दैनिबो नङा हानिबो नङा बेफोरबायदि बिथांमोना बारा सुबिदानि मानसि नङा बिसा दा मा बुंनो पुलिसफोरा सासे सानै मानसिनि थाखाय गासै माने पुलिस हारियानो बेफोरबायदि बेबो बुंनाया माने थिग नङा नाथाय सासे आर्मि जाय आर्मिनि थाखाय जोंनि जि हादोरा सेफटियाव दोङो सान हर बिथांमोना डिउटि मावनानै जोंखौ सेफटियाव लाखियो आरो बै मानसिया जुदि एसे माने पुलिसनाव हेल्प बिनायाव बेफोरबायदि खामानि मावदों अब्ला नोंथांमोना सानना नाय जि जेनेरेल जोंनि सुबुंफोरा हमना ला लेखा फरा रोङै गोरिब मानसिफोरा पुलिस थानायाव थांनो मानो बायो এই सभाबनि थाखाय बिथांमोना पुलिस थानायाव थांनो बायो जे जोङो पुलिस थानायाव थांगोन माबाफोर बुंनो जोंखौसो उल्थाय सोनानै दोनबा जों मा खालामगोन अलरेडि बिथांमोना लेखा फरा रोङा बा जेबो रोङा जायखिजाया नोंथांमोननो आङो भिडिअखौ जनायबाय माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरहर आरो लोगोसे नोंथांमोना पुलिसनि माने पुलिसखौ मा होननानै सानो नोंथांमोना बेखौबो नोंथांमोना कमेन्ट्स बक्सआव लिरहर मानोना आंबो मिथिनो लुगैयो गासैफोरनि गोसोखौ माबायदि नोंथांमोननि गोसोआव बे पुलिसनि माने नोजोराव माबायदि जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै गोजोन्थों।